ओमफ्राय आरो होसोगोन होसोनायाव ओइ बर' जाति खुट्टा खुखुर बेनोल' रावा गोदान दानदोंब्ला जों बिनिफ्राय जों खारगोन गाबोननो खारगोन जोङो गोदान दानदोंब्ला आरोखि दाननाय नुदोंब्लानो फैना नायफै जाय सिमनाखौ जोंनो होबथादों दिनै जों होबथायाबा बे हाग्रा जोबोमोन बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय बे समावहाय बियो गसंनानै हातिम सात बर' जाति होनबाय आरोखि माने बर'खौ नुनानै बियो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाति खुखुर खुट्टा बे गिबियावनो आङो जोंनि गासैबो खौरां लाफैग्रा मिडिया नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आं हामबायग्रोदों जोंनि साफ्रोमबो बे जोंनि हादान बा बे हालाम ओनसोलाव थानाय साफ्रोमबो जोंनि रायजो राजाखौ लानानै आं नोंथांमोनखौ हामबायग्रोना थादों जोंनि उद्देश्य लिंनायानो जाहैबाय मैया मोनसे जोंनि बेहाय माने गिदिर घटना मोनसे जाना थांबाय जाय घटनाया जाथावना नङामोन आरो रायजो राजानि बेलायाव बेफोरबायदिया जानो नाङामोन आरो जोङो बिनिखायनो नोंथांमोनखौ जों लिंनानै नोंथांमोननि थ्रुयैनो जोङो बेखौ जेन फोसावनो थाखाय जोङो दिनै थिरांथा लानाय हिसाबै नोंथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों बिनि आङो बे जाहोनखौ बियो मिडियानि गेजेरजों बा बे निउसनि गेजेरजों आं फोरमायलांनो सानदों बिनि मेन जाहोनखौहाय गिबियावनो जोङो दायनिगिरिया सोर बा दायनिगिरिया सोर बेखौ जोङो नागिरनायनि मोनसे जोंहा थिरांथा थायो आरो जोङो दिनै दाय खालामदों होननानै जोंखौ दिनै सोरबा सुबुंफोरा जोंखौ मिथियालाबानो जोंखौ गाज्रि साननो हागौ आरो जोङो जि जाथायफोरखौ मावदों बे जाथायफोरखौ लानानै गोबां मानसिफ्रा जोंनि सायाव बायदिसिना बखिनो हागौ बिनिखायनो जोङो साफा होनो बा एलिगेसन होनो माबा मोनसे होनो जोङो बेफोरबायदि साननानै जों दिनै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आं बेखौनो जाथायखौ फोरमायलांनायनि सिगां आं बुंग्रोनोसै थांनाय बारावहाय जोङो जि रेन्जार प्रान्जल तालुकदार जोंनि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार बिथाङा थांनाय बारावबो जोंनि बे हादान ओनसोलाव फैनानै बा बे ओनसोलाव फैनानै जितु जोंनि एफआरएआ दिनै 8था गामिया जोंहा सार्भे अर्डार इतिमध्य अलरेडि दंखायो हिसाबाव दिनै जाबाय फैबाय दिनै जोङो बे ओनसोल जोङो इनक्ल'ज खालामा लाबानो थानाय बेलायावबो जोंखौ दिनै बारे बारे नासयफैबाय थानायखौ जों नुनानै जों दुखु नांदों आरोखि जोंनि गोसोआव माने गिखांनाय फैदों जों दुखुबो नांदों बेनिखायनो आङो बे मिडियानि थ्रुयै आं बेखौनो बुंनो सानगोन बिथाङा दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैनानै फार्स्ट दिना फैबाय दखान होबाय थानाय मानसिखौ बियो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबाय मोसौ दोस्लायनाय मानसिखौ बियो दै दौनो थांनायखौ होसो होसो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबावबाय बियो न' लुनो थाखाय औवा लाबोनायखौबो बिथाङा गारिखौ सावनानै गालांबाय आरो बिनि उनाव फैबावबाय बियो गोबां मानसिफोरखौ लामाफ्रावबो हुमखि होना गालाङो दखानफोरखौबो सेफायनानै दखाननि बेनारफोरखौबो दानसिना गालांबाय आरो गोबां बिदिनो जोंनि बर' मानसिफोरखौहाय बियो दिनै संखारिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि माने जोंखौहाय मान इज्जत दोना बियो दा बे हिसाबावहाय जोंनि रायजोफ्रा बा जोङो दिनै रायजोफ्रा मैयाहाय जाय न'आव थांनानै बिथाङा न'खौ गोदान नङा इनक्ल'ज जायाखै बे गोदोनिफ्रायनो दंखायो आरो दाबो दङ बे न'आवहाय गोदान न' गायसननो होननानै खुन्था गायनायाव न' लुनो होननानै खुन्था गायनायाव बिथाङा थांनानै सिबिंखौ लुफावनानै बिथाङा सावदों आरो न'खौबो सावदों आरो गोदानै खुनु पक्षआव जोङो माने इनक्ल'ज खालामहोआखै आरो जों होबथादों आरो इनक्ल'जबो रावबो खालामाखै दा बेखौ लानानै दा माखौ लानानै दिनै 8था गामिया जुदि जिपिएस सार्भे अर्डारनि जाखाबायब्ला दा माखौ लानानै दिनै बिथांमोना जोंखौ नासयफैबाय थायो बेखौसो जोङो माने दिनै दुखु मोननानै रायजोफ्रा मैया न' सावजानाय गासैबो जोंनि रायजोफ्रा बिग्रायनानै मैया मिथिस्लाबियाव हमथास्लाबनो हायियाव बेखौ एसे एटेक खालामनानै माबाना हरनाय जाबाय आरोखि दा बयबो रायजोफ्रानो बेखौ मावदों ओमफ्राय आं गावबुरा जानानै आरो जोंनि ओनसोलनि जानानै आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो सानदों दाया सोरनि बेनिखायनो आङो सरकारखौ गोख्रोङै बेखौ जेन मोनसे माबाजों सलुसनाव लांनो थाखाय आं सरकारखौ खावलायनाय थाबाय जोंनि सारमोनखौहाय जोंनि जिथु लिडारशिपफोरखौहाय जाहाथे बे जेन दाया जोंनियावल' गोग्लैया आरो दाया सोरनि बेखौ जों संदांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय बे मिडियानि गेजेरजों नङाब्लाथ' गोब्राब जोङो दुखु मोना दङ दा जोंखौ रावबो खौरां लाफाया आरो जोंखौ रावबो सिनायै बायदि जोंखौ एखुथा खालामना दोनबाय बिनिखायनो जों गोबां दुखित आरोखि बिनिफ्राय मैयाहाय जुदि जों गावबुराफ्रा बासायबावा पाब्लिकनि जाम्बा जाबिनि बुजिनाय जे बिसोरथ' जेबो मिथिया आरो बर' मानसिफ्रा ओरैनो गामि सिङाव थानायफोरा भाषा सासा बुजिया अख्रा जायो जेबो सार्टिफाइड होनो हायि हिसाबाव टाउनखौनो सोरबा सोरबा बङाइखौनो नुहैयाखै बेफोरबायदिबो मानसि थायो दा बेफोरबायदिया एटेक खालामग्रोनाय जाबाय दा जों गावबुरा स्टाफआ जोङो बेखौहाय गोबानानै बामख्रबनानै जोङो बासायनानै गारियाव सोनानै जोंनो दोनना फैदों आरोखि नङाब्लाथ' मैयानि दिनाव गोबां गिदिर जाब्रबथाय जागौमोन बेनिखायनो आङो
बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो थांबाय सरकारखौ जा अननानै नोंथांमोना जोंनि थाखाय बा जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै जोंखौ अननानै बेखौ जेन सलुसनाव लाबोयो आरो सलुसनाव जेन लाङो आं बे खोथाखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बा आंनि जिथु होनांगौ बाथ्रा गासैखौबो आं नोंथांमोननि थ्रुयै बेखौनो बेथ' खुनु पयक्ष' नङा आं बेनिखायनो बुंखादों सोरबा डिपार्टमेन्टआ फैना नायफै सोरबा नोंथांमोना मिडियाफ्राबो नायलां आरो सोरबा जोंनि इन्टेलिजेन्ट मानसिफोर बर'फोरनि गेजेराव लिडारशिपफ्राबो नायफै गोदान इनक्ल'ज खालामनोबा जों बे हाखौ गारना खारगोन खोथाया नंगौना रायजोफोर गोदान दानदोंब्ला जों बिनिफ्राय जों खारगोन गाबोननो खारगोन जोङो गोदान दानदोंब्ला आरोखि दाननाय नुदोंब्लानो फैना नायफै जाय सिमाखौ जोंनो होबथादों दिनै जों होबथायाबा बे हाग्रा जोबोमोन मोनसे समाव गासै सरकारखौ लानानै जों सरकारनि फारसे थांनानै जोङो सिमा बानायना होदो होननानै गावसोरबो बुंबाय सिमा बानायनानै लादो दा बे सिमाखौ जों खुनु परखेव बाराखै आरो जों जिखिनि दोङो बेयावनो जोङो सारमोननि खावलायनाय बायदियै जों आरो गोदान दानाखै आरो दिनैल' नंलाना रायजो जानाया बयबो नोंथांमोनाबो मिडियानि थ्रुयै गोबां बिनिफ्राय भाइरेल जागासिनोखा दानिल' नंला दिनै बहुद जों बोसोरबेयाव रायजो जाबाय जोंहा गथ' गथाय जाबाय संसार जाबाय जोंहाबोथ' एसे साननो गोनां बायध'था दोङो ना जे सरकारनि हाखौ अनिस्थ' खालामबाय थायोबा मा जागोन बर'खौ नुनानै बियो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि खुख्खुर खुट्टा बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हदाय दिन बे थांगोन फैगोन माबा मोनसेब्लाबो मावनानै थांखागोन बियो ओमफ्राय आरो होसोनायाव ओइ बर' जाथि खुट्टा खुख्खुर बेनोल' रावा आंनि बुंनांगौआ नैबेखौल' बे रेन्जारा मा नाम रेन्जारनि नामखौथ' मिथिलां बे दाखालि बुजानाय रेन्जारा बेबायदि बाथ्राखौ बेयो खनबेसेसो बाहायखो नोंसिनि एरियायाव बारंबार बेनोल' रावा खालि बर' जाथि खुख्खुर बेनोल' सबनावनो जायखौ होसोब्लाबो होसोगोन ओमफ्राय आरो माबा जिनिस मोनोब्ला बेखौ उथायना लांगोन मैयाहाय ओमफ्राय बे न' सावनायाव बियो मा लांगौमोन आंनाव सिबिं दंमोन बेसर दं माबा हाइजें दंमोन साइकेल गोदान साबि गोमानानै इन्जुराव सोनानै दंमोन 20 खानथिं फुङाव लायब्रबदोंमोन आं बेखौ नुहुरनानैसो बियो आंनि न'खौ सावफैदों बेखौ उथायनानै लांगौमोन इटिमयधे रायजोआ जै होनायावसो नागारनानै बियो फैदों गारियाव गावनि बलेर'आव जाबनानै लांजोबनोसै खमसे खम बेयो 80-90 हाजारनि सम्पति लाङोमोन आरो थानो हायाखै ओमफ्राय सिखा रुवाबो लानानै खारबोबावदों बियो हाइजेंखौ अब्लाबो माने गाव गिनां खारनायाव इसेल' मोनबोनाय जादों हाइजेंखौ एसे अब्लाबो लाबोदों गिनाय गावनि गिख्रंनायजों नागारनानै खारबोदों आरो साबजेक्टसिम मानसि लानानै साब्रै बिसोर साब्रैयानो माने गाहाया बे रेन्जारानो सिखा खुख्रि गंसे लांबाय सिखा खंखाइ गंसे लांबाय मानसिया सिभिलाव दंमोन ना सिभिल साब्रैबो सिभिल औ सिभिल बेखौनो मैयानि जाथायखौ लानानै बे असिलायाव आंबो बुंनो सानदों दाखालि डिसेम्बर दानावहाय जाथाय जानायनि सिगां डिसेम्बराव बियो ओरै जोंनि गामिजों हाबनानै सासे जाम्बा मानसि दिनेश हाज'वारिखौ हमनानै लानानै थांनाय जादों बिनि सिगां बियो आंनियाव थांदों बेनिफ्राय आं सिथ्लायाव थारुन दानबाय थादोंमोन आरो सिखा खुख्रिजों ओमफ्राय बे सिखा खुख्रिजों थारुन दानबाय थानायलाय बिसोर आंनियाव ज' जिरायनो थांदों बेनिफ्राय थांनायलाय आङो बिसोरखौ सनमान होनानै आं बिसोरखौ एसे आसन होनो नागिरदोंमोन आरो आं सियारबो होदों खिन्थु सारा प्रान्जल तालुकदारा जिरायाखै ओमफ्राय आङो बिसोरखौ सनमान होनाय असिलायै आंनि सिखा खुख्रिखौ आं दोनदों थारुन दाननाय सिखाखौ आं दोनदों आरो बिसोरजों रायलायनो थाखाय बे समाव बियो आंनि सिखाखौ थाब खननानै माने सिखाखौ ओरै दाहार नायलायबाय आरो बियो बेनिफ्राय बिदि खालामनानै दफं सिखारबाय ओमफ्राय आं बे समाव बुंनाय जादों है दुलुबना लागैसिल सार होननानै बुंदों आरोखि आं थारुनसो दानदों बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय बे समावहाय बियो गसंनानै हाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि बेबायदि बुंनाय जादों आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो आं हामा मोननाय जादों बेखौनो आङो दिनैहाय रायजोनि जानानै बे आंनि जानानै थांनाय जाथायखौ नोंथांमोननि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंथिनाय जाबाय एसेनोसै।